हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बैदि अफिसियेल इउट्यूब चेनेलाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर आङो गामिनि मन्दिराव फैदों। जों गामि मन्दिराव फार्स्ट ओंखाम गोरलैनि मुङै आरज गाबनो फैदों। दा बिदिबासो लोगोफोरा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। मोजां मोनदोंबा नैबे जों गामि दालाङा बिराद बायला जिला जाबाय। दैलांनिफ्रायनो मोजां खालामनो मोनाखै आरो लोगोफोर। जों गामिनि रायजोफोरानो बानायो बे दालांखौ। रायजोफोरा बानायनो सम मोनथ'वाखै खोमा। जायगाफ्राबो हाग्राबारि जाजोबथारबाय। नै मोनफैबायानो आङो जों गामि मन्दिर। बेसेबा गोबावथार जाबायमोन मन्दिराव आरज खालामिया। नै मन्दिराव रावबो मानसिफोरबो फैथ'नाय जायाखै। साफा सानै फैबाय आरो नै जगार खालामगासिनो माबा फुजानि। गोदानै खालामनाय बे मन्दिरा। नै बिसिनि आब'मोननि फाला गोलैदों आरो गामियाव। माने जों गामिनिया साफ्रोमबो न'खरफ्रामबो सप्तायाव खनसे फाला गोलैबाय थायो आरो। ओंखायनो नै दिनै इसोरनि आब'मोनहानि गोलैदों आरो फालाया। गय फाथै बुट प्रसाद बायदिसिना बिबार। बाथौनि सोमोन्दैबो आङो बारा मोजाङै बुंजोबनोबो रोङाबो जाहैबाय नालाय लोगोफोर। ओंखायनो फैदो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। बानायजोबखांसिगोनानो आरो नै। नै गासैबो जाहांजोब्बायानो। बेयाव आलारि बाथि लगायबानो जासिगोन आरो आर'जआ। आं आर'ज गाबनाय भिडिअखौ लाजोबनो हादिया। गासिबो भिडिअखौनो लाजोबनो हायाखिसै लोगोफोर। नै आर'ज गाबनाया जोब्बाय। बेनिफ्राय बयबो खुलुमबाय आरो। बेनो आरो जों गामिनि मन्दिरनि लामाया। दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनगोन। सान्दुङाबो बिराद गोसा।